Hello everyone, welcome back to my another vlog video. दा जाबाय फुंनि 8:30 ओमफ्राय जोंहानाव दिनै आलासि फैगोननो बिनिखायनो मर्निंआव माबा माबि संनो थाखाय रेडि खालामबाय साखौ फुदुंखाबाय लोंनोसै ओमफ्राय लोंनानै मैथा लायनोसै मैथा लायनानै माबा माबि संनानै जाखांनानै इभिनिंआव जोङो मोसानो थांनो थाखाय रेडि जादों माने जों नङा गथ'फोरखौ मोसानो लांगोन स' नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादो बे आब'मोनाव मैथाखौ लांनो फैदों ओमफ्राय बाबुखौबो लाबोफादोंमोन न'आव गालांनो होननानै ओमफ्राय बे थालाङा बेखौ आं लांफिननो गोनां जाबाय उनावहाय ओमफ्राय आं दा मैथाखौ लांनानै न'आव संहैनोसै ओमफ्राय जाखांनानै बेलासि गथ'फोरखौ लानानै मोसानो ओंखारलांसै जों बयबो जोंना दा जाखांनानै लोंखांनानै सनाया देलायखांनानै जोङो आरोबाव बिसिनि आयंमोननिथिंजाय बाबुमोनखौ नानिमोनखौ देलायहोबावनोसै बिसोरखौ लानानै जोङो नै बिसोरो देलायखांबाय बिसोरखौ लानानै जोङो दायो थांसै
मोजां मोसाग्राया बुंला बायदिनियानो बारजिलायनाय ama kulum deh ama kulum nếu nó cô vậy Ê, cô Lâm Rizal laizannya udah. Juli baik cina lagi bersama ke. Này là phun đi cái này mà. Đây mà khun lum. गथ'फोरा मेंलायलायनाय मोसाबाय बैसागुनि नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा प्लिज लाइक खालायदो आरो आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालायदो थेंक इउ